Hello guys, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो दंफैयो नै बेहाय भुटान बर्डार खाथियावहाय ओरैबादि मोजां समायना भिउ आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। बेहाय फट'बो लानो फैनाय जोङो फट' लानोसै दसेनि उनावहाय ओरैहाय लोगोफ्रा फट' लागासिनो दङ नै बेलासि जाबाय। ओरैबादि मोजां जायगाया बेरायनो। नोंथांमोना साननो हागौ बे जायगाया बहानि होननानै। बे जायगाया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दादगारिनि खाथियावहाय मोनाबिलि पिकनिक स्पट जायोना। दैज्लां समावहाय बेबायदि जायो बे मोनाबिलि पिकनिक स्पट जाग्रा जायगाया। बेहायनो बेरायफैदों जोङो। बाइकखौ बैयावहाय पार्किं खालामनानै गारबोबाय। मोनसे दै दङना, बे दैया ब्रिज गैया। माबा सुङा होदोंमोन, बे सुङाया खुरखाजोब्बाय। दैया फिसाखाय जोङो थाबायनानै फैबाय। दायो फैनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों। बिराद समायनानै नैबे दैया हाजोनिफ्राय फैब्ला हाजोआव अखा हाब्ला देरबोयोनोलै गाइस। बारा गथ' थाजायाखै, दै गिदिर देरबोब्ला बुखारना लांगोनसो। बारा गथ' गैयालै, रावबो गैया होनबा जों साब्रैल' दङ बेहाय। थांफिननायसै जों बे जायगाखौ बिदाय लानानै। खोलो खोलो बार, गुसु सुदेम मौसुमि बारानो बेहाय फैयो गाइस। गुसु आराम गोजोनल'खा। हाजो सेरना बैजों हाजो सेरनानै मौसुमि बारखौनो नांदों बायदि मोनो। गुसु आराम थान्दानो गरम दिनावहाय। बेजोंहाय मा मा बुखारना लाबोखो दैबाना जानायाव नै बिफां लाइफां हाग्रा बंग्रा बोहैखारना लाबोजोबदों। दाबो खेबजाखांनो थोआखै नामा बिसोरनालाय नै गथ'आनो। बैयाव दं माथो हनै ने, बैयो दा बर्डार बियो भुटान बर्डार। र' आं दिन्थिनो गोसोफोरनि नुगोन ना नुवाथाय। र' नै बेनो नै नुवा नै नै बेनो गंगारफोरनि हाब्बाय ओरैहाय। बैनिफ्राय ओरै भुटान बर्डार हाब्बाय, गंगारफोरनि न' नुहुरबाय। जुम होथाब होथाब दिन्थिबायलां नोंसोरनो। आवगायफिनबाय जोङो। बारा गोबाव थाजायालै। जों साबसे फैदोंमोनलाय बेहाय साब्रैल' दा, रावबो गैया गाइस। ओरै हाग्राबारिसो नैफ्राय जारलालै। लादला लादलि होबोबाय जों। बिजोंबा खारो होनदोंमोनलाय। बिजोंबा मा खारनोबा मासिन बिबा नै हाग्राबारि गोजा नै। बेबो बिफां सुम्लि बिफां बैग्रि बारि गोजा नै। बेजोंनो फैदों जोङो। बाइकखौ जों बैयावहाय पार्किं खालामना गारबोदों। बाइक लाबोजाया, हाग्राबारि फैबाय। मानसि थाब्लालाय थाबाय थानो मोजांमोन, मानसि थायाना बेहाय। सुन्दाय गोलाव फैयो गाइस, सुन्दाय गोलाव। बारा गोबाव थाजायालै हाग्राबारि ना नै। आं हारसिं फैया, साब्रैखायसो फैदों जों। दाबायदि समावहायसो बेरायनो जा मोजां। बार खोलो खोलो बारो गरम दिनावहाय थान्दा आरामनो। ओइ मेसेङावहाय बे पिकनिक स्पट जानाय समावहाय फैजायालै बेहाय हाद्रि जाबोजोबो लामायानो फुद्रुनो। दा ओरैबायदि थाजा अखा हानायजों जाबजों बिफां लाइफां गोरलै बिलाइ खिलिनायजों सोमखोर समायना माबा नुयो नै। बेखायनो जों दैज्लाङावनो खेबसे स्राय बेरायफैबाय बेहाय। खासिबारि मोनफैबाय नै। यालाय नै बेफोरावहाय मोजां नङा, बै मा होनो दै थानाय जों दहाय बेरायनाया बेहायसो मोजां। दायो ओरैहाय खासिबारिसो नै। जै बेयावहाय थांबाय नोंथांमोना न'आवनो थांफिननो बागोन। ओरैबादि समायना नुहुरो ओरै भुटान बर्डारखौहाय। जोमैजों अख्रां सायावहाय जोमै बिरनायजों सोमखोर समायना गोथां नुहुरो। खोलो खोलो बार बारनायजों गुसु सुदेम आरामबा मोनखायो गरम दिनावहाय। जोंनि बाइकखौ बैयावसो पार्किं खालामदों। लामानि अबस्थाया माबायदि नै, नङाबाथ' बाइकआनो डाइरेक्ट थांगौमोन। नै बेखौ ब्रिज खालामनानै होबानो बरिया जाबाय।
सुङा होदोंमोन नै बेहाय दै बानाजों बुखारजोब्बाय नै जे बेखौ ब्रिज खालामबाय बिन्दासै डाइरेक्ट थांबाय जों दहाय बेरायनाय दै सेराव बाइकआ पार्किं खालाम गोसोबायदि बेरायदो टाइम जाब्ला बाइकआ साखावना होबोफिनदो नै ओरैबायदि बेबायदि अबस्था नै बेबायदि दैजों बुखारलांजोबजाबाय दा नै बेहाय बारनांगौ जों दैया नै गाब्रनांगौ लिब्ला स्पेसले अन्थाइबो मोजां गोम गोम नङालै बबेबा ओरै थांथारनोसै आं नै नै दैयालाय नै फुलुं दङ गुफुर गेन्दारोमनो माइ जागोन बेजों बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नैबे समायना सावगारिखौ नायनानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो जाहाथे आङो मोजां भिडिअफोर लाबोबाय थानो हानाय बायदि